इलिसाखौ रिजर्टआव बेरायनो लाबोदों जोंहा नाय ना जाय बुं बुंसो जादों इलिसाया दिनै ना सासे एग्जामनिफ्राय टमब्लेट रिजर्टआवसो ओरैहाय गेलेग्रा दं आजामोनासो गेलेथारसिगौ ओमफ्राय नोंस्रा गेलेया नालाय दस्रायाव बेरायनासो हाबदों नालाय जोंहा दुगैनो हाला ना इलिसा मालाबा दुगैफैफिनसै मालाबा दुगैनोसै जोंहा ना इलिसा दुगैगौमोन केमेरामेनानो गोलैलायबायसो बिमा माबा फिसाला गैयिनि बिमायासो गाखोबाय नै आनैया फैबाय फैयाखै ओरै आलसियाफ्रा ओरैसो जिरायबाय गिबायसो गिदों गेदे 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 गिनोबो ओंखारदों गिबाय गिबाय बा नांला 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 दहायनो गाखो जिरायथार रोंखाया रोंथारा मोजां मोनो जाबाय Saya gila, malah apa sih?